हेलो लोगोफोर वेलकाम टू बेक माय न्यू अनदर भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय थाबाय। नोंथांमोना दिनैनि थाम्बनेल आरो टाइटलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आरो जुदि नोंथांमोना मिथियाखैबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो मिथिलांगोन। माने आङो सिगाङाव मोनसे भिडिअ आगारनानै होखादोंमोन आरो बे भिडिअआव आङो बुंनानै होखादोंमोन जे आङो ब्लग 2 भिडिअ लानानै फैगोन होननानै। दा बेनो आरोना दिनैनि भिडिअआनो माने ब्लग 2 भिडिअआ। ओमफ्रायो जुदि नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायाखैब्ला नायहैब्लानो जाबाय। आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै खनसे चेकआउट खालामहैब्लानो जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो, ओमफ्रायो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि कमेन्टखौ मोननानै आङो माने मोजां भिडिअ लानानै फैनो हायो। दा जोङो माने साफ्राकाटा बेरायनो होननानै थांगासिनो आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय। ये देखो रास्ता का हालत। माने दा बिलाइ राननाय ना दंफांनि दासो रोदोमसिगोन र'। बे रोदोमहांनाय समावसो मोजां मोनगोन आरो। अखाबा गाख्लानाय मोजां जायगा सिनारिया बेनो जाहैबाय। जोंहा फट' लागासिनो गेदेर माथो फिसा फिसा हाबनानै दंजोबो। बैलाय बेजों गाखोजागोनदां। गाखोनानै नायख्लायनोथ'। गारिजोंसै नामा? ओइ साइडजों बायदि ओंखायनोथ' ओइजोंथ'। गलपारा थांग्राया होमबालाय हाजो गेजेर गेजेर जागोन लामाया। हाजो गेजेर गेजेर जालांबाय लामाया। बेयावनो मोजांसिन नुबाय नामा जायगाखौ? बेयावनो साबसिन नुबाय नामा जायगाखौ? फट' होबाय। आसला जानाया नै माबा लाबोदों फिथाइ सामथाइल'लै दिनै। बिमाया जोंना फिसालाखौ मा दौना हरखो। मा दं नायनानै लादो। ओरै दङ ओंख्रि, ओरै दङ दै, नै वाटारमेलन, मिरामिस जेबो गैया। बुट, नै दावदै दङ, नै बैग्रि दङ, रुटि दङ। जासोदों आसोलफ्रा जासोदों। आंबो जानोसै र'। फिसाल' जागोन आं बारा गिदिर जाया। मोजांथ'। थान्दा मोनो। थान्दाखाना फैनायखौ जानो हागोनलां।
Hajo gaखोग्राफ्रा नै हाजो गाखोदों हाजो मेंजेनबायबो मावसे अन्थाइ दे लावदुम is back होननानैसो जाबाय गोजौथार हाजोआ ओरैमोन दा लामाया बाखो 우리 봐봐 Ano nakatudyo mo wala trip bora yun dia ada di ba 가시 바리바리 가져가시느라 네. 와 동시에는 오늘 자네가 그죠 아 카메라 라나네 가클랑는 하건 그래라래로 finally 하바이 그래서 một phi vậy đã गोलोमजोब्बाय गाखोयै सेस जाला नाय जाला गरम सान्दुं गोसाथारबो दा टाइमा खैथा जाखो 2:35 जाबाय थानांसिगोन सासे लोगोना खामानि दं नालाय माने बांद्राय गोबाव थानो हानाय नङा ओरैनो फटक लालायगासिनो गस्ला नुबाय दा ओंखारलांफिनसै जोङो दसे थाबाय सान्दुं गोसाबो माने सानसुआवसो बेरायफैनाय जाबाय नालाय जों ओरैनो बेरायनायनि टारगेट गैयाबाबो माने मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन बिदिनाव बेखायनो ओमफ्राय बेरायथाव थांसै होननानै ओरैनो थास्लाय थांसै होननानै फैबाय ओमफ्राय दा माने लोगोनाबो टाइमा जाबाय आरोना बेनाबो माने खामानि दं न'आव माने 3टा 3:30सोआव ओमफ्राय दा बेखायनो दा 2:30बो बारखाबाय ओमफ्राय 3टानि आगोल मोनहैनो सेस्था खालामनांसिगोन आरो जायखिया 3टानि आगोलथ' मोनहैनाय नंला जायखिया 3:30नि आगोल मोनहैनांसिगोन आरो जों फुङाव दा थांनोसै गोलोमजोब्बाय जाला